बिटिआर सोरखारनि मिशन बैसोमुथि 1.0 बिथांखिनि बेनारखौ सावग्रा उल्थाफानि सनापुर गामिनि रायजो राजाफ्रा इएम रनजित बसुमतारीनि न'आव निमाहा बिफैदों। जों माने ओरैबायदि जादों बिपिएफनि मानसिफ्रा थांनानै जोंखौहाय जबरदस्ति बेनारखौ सावहोदों। साइडआव दंमोन बेनारा, अब्ला बिसोर लाबो लाबो सावनो होननायखाय जोंबो मिथिस्लाबनो हायियाव सावबाय आरो। बियो जे जोंनि मिथिस्लाब हायै भुल मावनायखौ गोरोन्थिखौ जाहाथे निमाहा होयो आरो जोंखौ माने गावनिनो रायजोनि मानसि होननानै जाहाथे जोंखौ बोजबनानै लायो। जोङो बेखौनो सारनिसिम खावलायनो निमाहा बिनो होननानै आङो जोंनि माने हालामाव थानाय रायजो राजाफोरखौ लानानै फैदों। बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय उल्थाफानि सनापुर गामिखौ हाग्रा बिफाननि मावसुमाफ्रा इभिक्सन खालामदों होननानै रायजो राजाफ्रा खुद्रिसारनानै बिटिआर सोरखारनि मिशन बैसोमुथि 1.0 बेनारखौ सावनानै सेवहांगार खालामनायजों लोगोसे प्रमद बर' गो बेक, बिटिआर सोरखार गो बेक, फेरेंगा गो बेक बायदि बायदि स्लगानजों होज्रिखावनाय भिडिअ'आ समाज बिजोङाव जोबोर गोसारदोंमोन। ओरै बिटिआर सोरखारा फोरमायनाय बायदिब्ला सोरखारा माब्लाबाबो बेबादि फोसावथाय फोसावालासे इभिक्सन खालामा। अदेबानि बे इभिक्सन खालामनाय जाथायाव बिटिआर सोरखारा जेबो आखाइ गैया होनना रोखा खालामदोंमोन। बेजों लोगोसे जाय बिथांमोना बे इभिक्सन खालामनाय एबा मिशन बैसोमुथि 1.0 बेनारखौ सावनो थुन जालायदोंमोन बिथांमोनखौ फायार होनाय जाबाय होनना फोरमायो। बेराफारसेथिं दिनै सनापुर गामिनि बेनार सावग्रा रायजो राजाफ्रा इएम रनजित बसुमतारीनियाव निमाहा बिफैयो। लोगोसे रायजो राजाफ्रा डिजिटेल बड'लेण्डनि खौरांगिरि आरो बिपिएफनि मानसिफोरानो मिशन बैसोमुथि 1.0 बेनारखौ सावनो थिननायाव जों गोरोन्थियै सावफ्लांदोंमोन होनना बुंथियो। हादानाव नोंथांखौ बिटिआर सरकारनिफ्राय नोंथांनि रायजो राजाफोरखौ इभिक्सन खालामदों होननानै नोंथांमोना खुद्रिसारदोंमोन। आसलथे मा जाहोननि थाखाय नोंथांमोना बेबायदि खालामदों? जों माने ओरैबायदि जादों बिपिएफनि मानसिफ्रा थांनानै जोंखौहाय जबरदस्ति बेनारखौ सावहोदों। साइडआव दंमोन बेनारा, अब्ला बिसोर लाबो लाबो सावनो होननायखाय जोंबो मिथिस्लाबनो हायियाव सावबाय आरो। बेनि खोथाया बिपिएफनि बै डिजिटेल बड'लेण्ड इउटुबारनिफ्राय सावहोदों आरो। सोर थिनदों ओरैनो बिसोरनि मानसिफोर गोजा। आं मानसिफोरखौ सिनाया आरो, आं गोजाननि नालाय। थांनानै मा बुङो? थांनानै बिदिनो बुंदों। बुंनायफोरखौ बारा गोसोआव गैला। मा बुंनानै सावहोआनो? जिखुनु सावहोदों, लाबो लाबो साव होननानै सावहोदों आरो। बे बेनारा बावनो दंखायोमोन ना बबेनिफ्राय बारलांनाय? बे साइडआव दंमोन। जिखुनु सोंनायमोन ना ओरैनो गोलैनायमोन? ओमफ्राय न'खौ सावनायखौ सोरबा थोनदोंमोन नामा? थोनाखै रावबो। नटिस मोनदोंमोन नामा? नटिस मोनाखै। इभिक्सननि नटिस मोनदोंमोन? नटिस मोनाखै। माने बेखौ जोङो खोनानो मोनदों जास्ट प्रटेक्सननि थाखायसो खालामदोंमोन होनना बुंदों, नटिस गैया बिदिनासो जोङो खोनादोंमोन। दा नोंसोरो जोंखौ इभिक्सन खालामदों होननानै मोनसे हाग्रा ओनसोलाव थानानै नोंसोरो खुद्रिसारनायखौ नुनो मोनदों बा नुदों। माखासे गभर्नमेन्टनि माखासे अनसाय बिथांखि माबा मोनसे बिदि बेनारखौ सावनायखौ नुनो मोनदों। आरो सोर मार बे थुनलायग्राया नोंसोरखौ थुग्राया? बे डिजिटेल बड'लेण्डनिफ्राय फैदों। बिपिएफनि मानसिफोर। औ। सोंहरदो आंनाव एसे। थांनाय बावैसो साननि सिगांहाय जोङो नोंथांमोननि गामियावहाय माखासे न' सावनाय, ओमफ्रायहाय गभर्नमेन्टनि बेनार सावनाय जों बेखौ नुनो मोनदों। दा बेफोरो माखासे जाथाया सोरनिबा थुनज्लायनायाव जादोंमोन नामा? नंगौ सार, बेयो माखासे माने बिरोधि दलनि थुनजलायनायावहाय बे जाथाया जानानै थांदों। सैथो बेवहाय जेब्ला डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा जोंनि बे जायगानि न' बांफोरखौ सिफायनानै थांदों। थांनाय लोगोनो बिथांमोना हयथ' बे जायगायाव बिथांमोना अलरेडि दंफैखासैमोन खोमा। बेनिखायनो बिसोरो ओंखारलांनाय लोगो बिसोरो बे जायगायाव हाबफैदों। ओमफ्राय हाबनाय लोगो आं मिथिनाय बायदिब्ला जोंनि रायजो राजाफोरखौ बुथुमनानै नै ओरै खालाम, ओरै बुं, ओरै खालाम, नै बेनारफोर मा होनो फेरेंगा सारनि बिरुदि बुं, प्रमद सारनि बिरुदि बुं, इउपिपिएलनि बिरुदि बाथ्रा बुं, बिसोरखौ दोननो नाङा, बिसोरखौ होखारनांगौ, बिसोरखौ जेरैब्लाबो जोङो
होखारनांगौ आरो बिसोरखौ माने फेजेननांगौ होननानै बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गोबां बुंथावै बाथ्राफोरखौ बुंनानै एखेबारे थुलुंगानाय होनानै मावथावै खामानिफोरखौ मावहोनाय जाथाया बिथांमोननि खामानि। बिथांमोना गावसोरनो जोंनि रायजो राजाफ्रा खोन्थादों बिथांमोनखौ जोंखौहाय माने हाग्रामा सारानो जोंखौ थिनहरदों होननानै। दा बै जाथाया जाखांनायनि उनाव नोंथांमोना पाब्लिक हिसाबै माबायदि एफेक्टआव गोग्लैदों? जोङो बे जाथायनि उनाव जोङो गोबां दुखु खस्थ' भुगिनांदों। जोंहा माखासे थानाय न' बांफ्रा सिलिंखार जालांदों, बारा बर्तन सिलिंखार जादों, जानाय लोंनाय गैया जादों। दा जोङो बेबादि अबस्थायाव जोङो भुगिनांनानै दङ। मा लुबैयो दा बेनिखायनो जोङो आङो रायजोनि जानानै आङो सारमोननिसिम आर'ज गाबदों, खावलायदों, निमाहा मोननो बिदों। जोङो मिथिस्लाबै हायै मानसिफोरनि माखासे बिरोधि दलनि थुन जलायनायाव, फाव फान्दायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जेखौ मावथावामोन बेखौ मावनानै थांबाय, जेखौ खालामथावामोन बेखौ खालामबाय, जि बाथ्राफोरखौ बुंथावामोन बे बाथ्राफोरखौ बुंनानै सारमोनखौ, रुलिं गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ दुखु होबाय, मा होनो दुखु होबाय, मान गैयै अपमान खालामबाय। बे हिसाबै आङो रायजो राजानि जानानै सारमोननियाव निमाहा बियो जे जोंनि मिथिस्लाब हायै भुल मावनायखौ, गोरोन्थिखौ जाहाथे निमाहा होयो आरो जोंखौ मा होनो गावनिनो रायजोनि मानसि होननानै जाहाथे जोंखौ बजबनानै लायो। जोङो बेखौनो सारनिसिम खावलायनो, निमाहा बिनो होननानै आङो जोंनि माने हालामाव थानाय रायजो राजाफोरखौ लानानै फैदों। जिहेतु बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा गोबां गोरिब सुबुंनि, नंगौ सार। बेबायदि माखासे गाज्रि थुनज्लायग्रा सुबुंफोरखौ बे गोरिब सुबुंफोरनिफ्राय गोजानाव थानाय नोंथाङा मा बुंयो? जोङो जि जायगायाव दङ जोङो साफ्रोमबो जोङो दुखि गोरिब मानसिफोर, जोङो गैजाया, हा हु गैजाया, जोङो आर्थिक अबस्थायाव जोङो जोबोद दुरबल। बेनिखायनो जोंखौ जोंनि बे हालामाव रायजो जानायाव जोंखौ हेंथा होफैबाय थानाय बे मानसिफोरखौ जोंनिफ्राय जानगाराव थाजानो जों लुबैयो। दा फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना गभर्नमेन्टनि माबायदि सलुसनखौ लुबैदों? जोङो फैबाय थानाय समाव दानिफ्राय लानानै जोङो जोंनि जिथु दानि रुलिं गभर्नमेन्टनि मावनाय दांनाय गासैबो आसार खान्थिफोरखौ जोङो मा होनो जोंनि नोजोराव जोङो जोबोद मोजां मोनदों आरो बेनिखायनो जोङो जोंनि रुलिं गभर्नमेन्टखौ हेफाजाब होनो आरो जेब्लाबो सैथो लामाजों आवगायलांनायाव जोङो मदद होनो होननानै जोङो आवगायबोदों सार। जायनाखि नोंथांमोनखौ थुनलायग्रा बा सावनो थोनग्रा बिसोरखौ सिनायो नामा? मोनथियो नामा नामफोर? नामफोरखौथ' आं मिथिया। मा होनदोंमोनलाय, बोरै होनदोंमोनलाय खोन्थालाय? डिजिटेल बड'लेण्ड निउस रादाबनि मानसिफोर आरो बिसोर एक्सुवेलि माने बिसोर BPFनि मानसिखा आरो BPFनि मानसि बिसोरो। साबेसे थाङामोन बिसोरो? बिसोरो साबासो दंमोन नामालै? साबासो दंमोन दां, साबा सयजनसो दङमोन बिसोरो। जेब्ला जाथाया जानानै थांखाङो अब्लासो आं बे जायगायाव सफैदों। ओमफ्राय आङो बे जाथायखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों आरो आङो बे जाथायखौ नुनानै आङो दुखुजोंनो सिन्था खालामदों आरो खाफाल हमनानै आं माने गाबनो गोनां जादों। इउटुबारफोर थांनायनि खोथाखौ मिथिनो मोनदों। सोर सोर इउटुबारफोरा थाङामोन नोंथांमोननि बै जायगायाव? इउटुबारफोरनि नामखौथ' आं दा बुंनो हालिया आरो आंथ' मोनथिजोबा माने इउटुबारफोरनि नामा मामोन आं बेखौथ' दा बुंनो मोनथिजोबला। बयनिबो गिबियाव रंजालि बैसागुनि हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आरो दिनै गोजोननाय मोनदों जोंनि सांबादिक लोगो नोंथांमोना दिनै फंनैसो बाथ्रा आंहा बुंनो गोनां दंखायोमोन जे साननैसो सिगां BPFनि थुनज्लायनायावहाय BPFनि इयुथ सेलनि थुनज्लायनायावहाय बड'लेण्ड डिजिटेल नि थुनज्लायनायाव दाखालि फरेस्ट डिपार्टमेन्टनि एगेन्स्टै उल्टापानि हालामाव जा जाथाय जानानै थांबाय जे
गोजान गोजान जायगानिफ्राय मानसिफोर लिंहरहोनानै हाग्रा दानस्रांहोनाय आरो बेखौ प्रटेक्शन होनायनि एगेन्स्टआव दा इलेक्सननि नामखौ लानानै दावराव दावसि खालामनो नाजानाय बेखौ दिनै दुलाराय रायजो राजाफ्रा मिथिखायो जे BPFआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि जोंनि UPPR सरकार BTR सरकार बे सरकारनि मोजांखौ सहायनो हायैयाव बिथांमोननि केरेक्टारा गोदोनिफ्रायनो हिंसाफुरिया नासयनाय गादबनाय आखुथाया दाबो जोबैखायनो दिनैनि बे गोजोन थासारि जौगाथाय आरो अनलायनाय खौसेथिनि जा सरकार बे सरकारखौ गुबुंले थासारिजों मानसिफोरनि गेजेरावहाय बानसावनायनि जा नाजानाय बे नाजानायखौ जोङो हमदांनो हादों आरो बिनिखायनो दिनै मोनसे बाथ्राखौ क्लियार होदों जे दानि एसे सिगांसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जोंनि जा हादानाव लिंहरजाब्रबनानै BPFजों लिंहरजाब्रबनानै हाग्रा दाननायनि हाबाफारि बे हाबाफारिखौ रायजो राजाफ्रा गावसोरनो दिनै फोरमायनानै होबाय जे बड'लेण्ड डिजिटेला माबायदि जोंनि मिशन बैसुमुतिनि बेनारखौ सावनो थाखाय थुलुंगादोंमोन आरो बे मिशन बैसुमुतिनि बेनारखौ बड'लेण्ड डिजिटेलनिनो सांबादिकफ्रा लानानै थांदोंमोन गतिके बिनि सायाव जों एक्सन लागोन दिनै रायजो राजाफ्रा गावसोरनो फोरमान होबाय आरो लैहोर लैहोरा जे हाग्रा दाननो मानसिफोरखौ लिंबोदोंमोन बिनि प्रमानखौथ' दाखालिनो मोनखाबाय अलरेडि डिपार्टमेन्टआ बिसोरनि सायाव केसबो होखाबाय आरो एक्सन लानाय जागोन जों मालाबाबो कमप्रमाइज खालामा साननो हागौ जे BPF सरकारा जोंनि सरकारा सान्थियै नोजोर बोबाय थानायखाय बे बिथांमोननि बेरेखायै मालाबाबो एक्सन लाया होननानै गोबां बेलायाव हारिनि माहारिबादनि जोंनि जा मावनो गोनां हाबाफारि बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो धर्जयै दङमोन बे खेबाव जों रावजोंबो कमप्रमाइज जाया रावखौबो निमाहा होआ बिनि सायाव जों एक्सन लागोन